अपारेशनफोराव जोङो आर्मी पुलिसजों जोङो खुगायाव AK-47 जों खुगायाव सोजानो गोनां जादों। प्रमद बर' बिथाङा जुदि जोंनि गावनि ओनसोलावनो गावनि समस्थियावनो गोबां मुंख्लं नखरफोर दङ दिनै बेफोरखौ सासेखौबो सासेनिबो नखराव बियो दिनै उदिस लायो। नोंथांमोना नुनो मोननाय नैबे मुंख्लं खाम्फाया NDFBनि मुंख्लं सानसुमा बर'नि जायखौ आफादाव बि सिजौ होनना मिथियोमोन। तामुलपुर जिल्ला सिंनि निजदेफिलि गामिनि कान्तेश्वर रामसियारिनि फिसाज्ला सानसुमा बर'आ उदां बर' हादर सोरजिनायनि थांखिजों इं 2000 मायथाइयाव NDFB आफादाव हाबदोंमोन। नाथाय आफादाव थानाय समावनो बि सिजौ एबा सानसुमा बर'आ भुटान हादरावनो गावनि जिउखौ बावनो गोनां जादोंमोन होनना नखरनि सुबुङा फोरमायो। गुबुन फारसेथिं थांनाय 2020 मायथाइयाव NDFB, एबसु आरो UBPOजों बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांनायनि उनाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनो सोरखारनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि रादाय दंमोनब्लाबो दासिम मोननो हायाखै होनना NDFBनि मुंख्लं सानसुमा बर'नि बिदा रबिन रामसियारिया बुङो। आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानो हानाय प्रमद बर'आ गावनिनो जिल्ला अदेबानि तामुलपुर ओनसोलनि मुंख्लं नखराव 4 बोसोर बाबेनलांब्लाबो दिनैसिम खेबसेबो नुजाथिफैयाखै होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो बरायग्रोना लानाय जाबाय आरो जोंनि मुंख्लं नखराव सफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर बावनाय जाबाय। दा आंनि फंबाया 2000आव हाबैदोंमोन NDFBआव। बेनिफ्राय जेब्ला बियो हाजो खंखराव दावबायफैबाय होननानै मोनसे गांसे लाइजाम लिरना हरदोंमोन। बेनि उनावसो जों मिथिबाय बियो फंबाया आफादाव हाबहैबाय होननानै जों मिथिनो मोनो। बिनि आगोलाव जों मिथियाखैमोन। जेथिया लाइजाम गांसे हरो न'सिम बियो आंखौ दिनै नखरनि रावबो आंखौ जाहाथे दुखु मोननांलिया, आं दिनै हाजो खंखराव दावबायफैबाय, आं भुटान हाजोआव दावबायफैबाय होननानै जेथिया लाइजाम गांसे जोंनि नखरसिम लिरना हरो बेयावसो जों मिथिबाय बियो आफादाव हाबहैबाय होननानै जों मिथिना मोनो। आरो जों बिनि 2 बोसोरसोनि उनाव जोङो खोनानो मोनबाय बिनि गाज्रि मोनसे मेसेज फैबाय जाहाथे बियो भुटान हाजोआवनो गुबुन मोनसे जाथायाव थैदों होननानै जोङो खोनानो मोनो मानसिनि खुगा खुगा। जों बेबायदिनो जोङो दुखु दाहा लानानै जों थाबोबाय थाबाय। लास्टआव जोङो रायजोनि जिथु नारसिननायाव रायजोनि जिथु नेम निथि रायजोनि जिथु नारसिननायाव जोङो बिनि सारादुखौ जोङो 8 बोसोरसोनि उनाव जोङो बिनि सारादुखौ जों खुंनो गोनां जायो। रायजोआ गले गले नारसिनबाय थानायाव जाहाथे जोङो रायजोनि मोनसे सुवा सुथिनि बाथ्रा थायो बेखौ जोङो 8 बोसोरसोनि उनाव बिनि सारादुखौ जोङो खालामनो गोनां जायो। आरो दा जोङो जे मुंख्लं नखर हिसाबै जोङो जिथु दिनै मोनसे खान्थि गोरोबथा बा पिस एकर्ड जाना थांबाय बा बे पिस एकर्डआव जिथु दफाफोराव लिरनाय दङ होनना बुंनाय जों मोनदों। जिथु मुंख्लं नखरफोरनो माबा मोनसे एक्रिसिया जेनेबा थैनाय नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो होननाय बुंनायखौ जोङो मिथिनो मोनदों बा दफायाव लिरनाय दङ होनना बुंदों। जाहाथे जों दिनैसिम जोङो बे अनसुंथाइखौ जों मोननो हायाखै। आरो जोङो जिथु जोङो गावनि फंबाय खासे जोंबो बे दावहायाव जोंबो बारसोम होबाय आरो जोंबो दान होनाय बायदि जों जाबाय। दा जोङो जिथु जों मुंख्लं नखरा जोंहाबो जितु फंबाय सासे जोंहा खोमाना लानो गोनां जाबाय। जाहाथे बे फंबायखौ जोङो 5 लाख थाखायाव जोङो बिनि जिउखौ जोङो बायना मोना। जोङो आसा दङ जोङो जाहाथे जोङो बे 5 लाख थाखाखौ मोनोब्ला बिनि फंबायनि मुङाव जोङो मार्टियार मोनसे लुनानै जोङो दोनगोन होननानै जों सानो। दिनै बेफोरबो जों मोनफुंनो हायाखै आरो जोङो बिसास खालामनो जोंहा एसे गोब्राब जाबाय। दिनैसिम माने बिटिआर सरकार जिथु सामलायबाय थानाया दिनैसिम 4 बोसोर जानो हमबाय। जोंहा फोथायनाय गैलिया। जों फोथायनायखौ जोङो लानो गोब्राब जाबाय।
जाहाथे जोंनि सायाव जेबो दिनै जोंनि खाथिनिनो जोंनि कनस्टिटुवेन्सिनिनो सासे CM प्रमद बर' बिथाङा जुदि जोंनि गावनि ओनसोलावनो गावनि समस्थियावनो गोबां मुंख्लं न'खरफोर दङ दिनै बेफोरखौ सासेखौबो सासेनिबो न'खराव बियो दिनै उदिस लायाखै बा खबर लायाखै दिनै जोंहा बेयाव गोबां दुखु दङ दिनै गावनि समस्ति हिसाबै बियो सारा जाहाथे उदिस लानांगौमोन गोबां मुंख्लं न'खरफोर दङ जों बायदिनो खाथि खाला गोबां मुंख्लं जालांनाय न'खरफोर जोङो नुनो मोनदों बा जोङो बे न'खरफोरजों जोंहा मोनसे टार्म्स दंलाय जोङो सावरायलायबाय थायो जोङो जोंनि जिथु अनसुंथाइनि फारसे होनो ओंखारनाया बे बेलायाव माथो जेबो खबर गैया बेफोरखौ जोङो गासैबो जोङो खबर लालायबाय थायो सम सम दिनै फैयै फैयै नैबे समसिम माने दाख्लैनि लिस्टफोरावबो जोङो नायबाय जोंनि जिथु फंबायफोरखौ जोङो दिनै बे मुंख्लं फंबायफोरनि मुङा सिखाङाखै जाहाथे बेयाव जोंहा गोबां दुखु दङ आरो जों मिथिगौ जिहेथु मोनफ्रोमबो सोमावसारनायाव थै जिउ बावनानैसो दिनै मोनथाम एकर्ड जालांबाय बर'नि बे मोनथाम एकर्डआव जोङो नुनो मोनबाय हाथियार दैनानैसो बे एकर्डखौ लाबोनो हादों दिनै एबसुआ जिथिया भलेन्टियार फर्समोन बे समाव BSCखौ लाबोदोंमोन बेयावबो थै जिउ बावनानै लाबोदों बेनि उनाव BTC जाबाय BTCयावबो बेल्टिफोरा थै जिउ बावनानैसो हाथियार दैनानैसो BTCखौ सोरजिदोंमोन दिनै NDBआ BTR लाबोबाय बे BTR लाबोनायावबो थै जिउ बावनानैसो दान होनानैसो दिनै BTRखौ मोनफुंदों होमबा दिनै जों मिथिना मोनो दिनै गासै सोमावसारनायाव हाथियारजों सोमावसाराबा थै जिउ बावाबा जाहाथे जोंनि नांनायफोरखौ मोना आरो जोंनि जिथु सुक्तिफोरखौ जों मोना आरो जों थै जिउ बावनायनि गेजेरजोंसो मोनथाम सुक्तिखौ मोननो हादों आरो जों नुबोदों जोंनि एजआबो 45 एज जाबाय जों गोबां जोङो दुखु दाहा सैबोनो गोनां जादों जोंनि मेगन सिगाङावनो जोङो नुबोनो गोनां जादों बेसेबां माने जिउ खहा जालांबाय जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे जों बेखौनो लुबैयो जाहाथे नैबे BTR सरकारा जाहाथे जों मुंख्लं जानाय न'खरफोरखौ जाहाथे अनसुंथाइफोरखौ होयो आरो जों एसे धर्ज गैयै बायदि जोंहा जालांनो हमबाय जाहाथे जोङो नाया नङा नायबायबो जोङो दिनैसिम जेबो माने माबा मोनफुंनाय बेलायाव जों नुनो मोनाखै बा मोनाखै जों बेखौ आं बुंनो सानो नोंथांनि फंबाया NDB आफादाव थांनायनि उनावहाय नोंथांनि न'खरा माबादि थासारिनि गेजेरजों सम बारहोनांगौ जादोंमोन बे समाव जोङो जिथिया फंबाया आफादाव थांबाय बेनि उननिफ्राय जोङो गोबां दुखु जारलाजों सैबोनो गोनां जादों फारसेथिं बरद'बर'बो जोङो खायसे सोंनायाव जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों फारसेथिं पुलिस आर्मिनि सोंनायाव जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों बिथिं गावबा गावजोंनोबो मोनसे सेबनाय फारसेथिं पुलिस आर्मिनिबो सेबनाय जों बहुद दुखु दाहा जों सैनो गोनां जादों आरो एखनबा हरनि अपारेशनफोराव जोङो आर्मि पुलिसजों जोङो खुगायाव AK-47 जों खुगायाव सोजानो गोनां जादों बोस्लिं जानो गोनां जादों जों गोबां बेबायदिनो जोङो हाबसोबाबो जोङो खारग'आ जोङो माइ फोथाराव हाबसोयो माइ फोथारखौबो बेङो माइ बारिफोराव बेङैयो जोङो जेरावबो थांनो जोंहा जायगा गैया जोङो खदाय सानफ्रोमबो माने नागिरफैबाय थायो नोंसानि फंबाया मा जाखो फैदों नामा होननानै जाहाथे जोङो दिनै पुलिस आर्मिनिफ्राय जोङो खायसे बहुत मोगा मोगि जानायनिफ्राय जोङो दिनै जों बासायनानै गावखौ जों थानो गोनां जादों आं बेखिनिखौनो बुङो